खुलुमबाय आं धनन्जय बर' गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय। बे समावहाय नोंथांमोनखौ फोरमायहरनो सानदोंदि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय उपर कसारी गांव लाइमोन आफादजों लोगोसे आइजो आफादनि बानजायनायाव बिथांमोना खुंगा 24थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ फैगौ एप्रिल दाननि 30 खालार एबा बैसाग दाननि 12 खालाराव खुंफुंनो थांगासिनो दङ। बेवहायनो मोनाबिलिनि जा हारिमु बिलिफां आं बेवहाय मेथाइ खननो बाहागो लाहैगोन। ओंखायनो बे हालामनि मानगोनां गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर फैनानै आंखौ हेफाजाब खालामफैगोन। लोगोसे आंजों रंजाफागोनखौ मिजिंथिबाय। गोजोन नमस्कार, মই ধনঞ্জয় বড়ো আপোনালোক সকলোলৈ পোনপ্ৰথমে মই ৰঙালী বিহুৰ বহুত শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু এইখিনিতে আপোনালোকক জনাবলৈ পাই সুখী হৈছোঁ যে উपर कसारी गांव জনজাতি যুৱক সংঘ আৰু মহিলা কমিটিৰ সৌজন্যত 24তম ৰঙালী বিহু সন্মিলন তেওঁলোকে অহা 30 এপ্ৰিল অৰ্থাৎ 16 বহাগে উদযাপন কৰিবলৈ গৈ আছে। মই তাতে গীত পৰিৱেশন কৰিবলৈ গৈ আছোঁ।